रायजोफोर माब्रै दं मोजां जानो हागौ ओमफ्राय माने दिनै बोथोरा एसे थान्दा नांदों मोजाङानो नांदों दा बिराद गरम थेवबाबो नै जोङो गोलोमदै सोलोमदैजों खामानि मावगासिनो ओमफ्राय भिडिअखौ नायनानै मोजां नांब्ला साबसक्राइब लाइक खालाम शेयार खालाम फेसबुक पेजखौ फल' खालामना लोगोफोर दाथ' जोंनि बड'लेण्ड रायजोआव हाग्रामा सारा देरहाबाय जियानो जाथों मोजाङानो जाबाय हाग्रामा साराबो देरहाबाय जाय सासेबाबो बर' सुबुङा देरहानांगौबो देरहाबाय नङा होमबा किबा कबि नेকি नाङा नाङा नङा नाङा होनना बुं नाङा फाय थिग অলপ হিক বড় মাগা হিক मा खबर मतलब কি खबर जाना দেখুন ओमफ्राय ओरैहाय सायाव नायलाय सायाव अख्रांखौ ओरैबायदि माने समायना नांदों बै दाउखाफोरा माने बिरगासिनो गुवाहाटियाव आरो अबावथ' बेलेग दाउ नुनो बै दाउखाफोरानो बिरबाय थायो आरो माथो खालामनो नङा होमबा ओरैबायदि बिसोर दा माने मिटिं खालामदों बै टावार दं टावार नुदों टावाराव ओरैबायदि दाउखा जाना थायोना लोगोफोर ओरैबायदि आंनि मबाइला बारा जुम खालामजायाना ओमफ्राय एसे माने मोनाबो जाबाय एसे दहायनो नुनांगौमोन आरो ओरैबायदि माने दाउखा जाबाय थायो दाउखा जानो माने बाना थायो आरो लोगोफोर टेलिगारायाव दङ ना ओमफ्राय नोरैहाय दङ नेहरु पार्कआ सानफ्रोमबो देखाबाय थायो आं नोंसोरनो नेहरु पार्कखौ ओइ सा কি ধুনীয়া লাগছে কেনে খবৰ ভাল নহয় কিয় এই দেখা কেনেকৈ লাগিছে বঢ়িয়া ओमफ्राय मा खालामनो लोगोफोर दुर्गा फुजाबो माने गाबोन ना खबदेनिफ्राय दुर्गा फुजा जाबाय नङा होमबा बै दुर्गा फुजा जाबायबा ओमफ्राय जोंफोरना मा थोखा हटेलाव खामानि मावनाय मानसि जोङो न'आवबो थांनो मोना रावजोंबो बेरायनोबो मोना दुर्गा फुजाबो नायनो मोना जेसेबां दिन माने दुर्गा फुजा माने जायोबा हटेलाव खामानि मावो जोङो हटेलनि मानसिफोरा खेबसेयाव दुर्गा फुजाखौ नुवा ओरैबायदि माने उइनो फुजाखौ माने